हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबावबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै दायो आं मोनसे जोबोर मोजां अफिशियेलि आपडेट लाना फैदों लोगोफोर बे जाहैबाय आसाम एग्रिकालचारेल इउनिभार्सिटिनिफ्राय माखासे भेकेन्सि ओंखारदों आरो बिनि पस्टनि नामाव दङ यां प्रफेशनेल दा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां फरायनाय जानांगोन आरो बैसोआ बेसेबां जानांगोन आं नोंथांमोननो गासैखौबो भिडिअनि गेजेरजों होलांगासिनो दङ बेनि गेजेरावनो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो दानिया जों जागायदिनि लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना नुदों बेवहाय जाहैबाय बियो लोगोफोर नटिस बियो अफिशियेल नटिस बि फैदोंमोन डाइरेक्टरेट अफ एक्सटेंशन एडुकेशन आसाम एग्रिकालचारेल इउनिभार्सिटि जरहाटनिफ्राय फैदों बियो दा बेवहाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना खुनु एग्जाम जाया रिटेन जाया बेवहाय नोंथांमोना डाइरेक्ट वाक इन इन्टारभिउ जागोन आरो बेनि डेटआ 29 जुनाव जागोन लोगोफोर 10:30 उननिफ्राय जागोन थ' नोंथांमोना 29 जुनाव थांनानै बेखौहाय इन्टारभिउखौ हैनो हागोन आरो बेवहाय टटेल भेकेन्सिया दङ 8था दङ आरो बिनि पस्टनि नामा यां प्रफेशनेल आरो बियो मोनसे पिउरलि टेम्परारि पस्ट जागोन लोगोफोर आरो बिनि सेलारिया जागोन 25,000 पार मान्थ बियो मोनसे प्रजेक्ट जागोन एस्टाब्लिशमेन्ट अफ बाय'टेक किसाननि जागोन लोगोफोर माने बियो एग्रिकालचारनि जागोन आरो बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन क्वालिफिकेसना पोस्ट ग्रेजुवेट जानांगोन इन एग्रिकालचारेल साइन्सआव नोंथांमोना होमबासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बेवहाय नोंथांमोना माखासे क्वालिफिकेसन थानांगोन एबा नलेज थानांगोन बे जाहैबाय एक्सपिरियेन्स इन कम्पिउटार नलेज थानांगोन नोंथांमोना डाटा सोनो रोंनाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना लकेल लेंगुवेज थानांगोन नलेज आरो बिनि उनाव दंबावो नोंथांमोना बेवहाय बाक्सा बरपेटा आरो दरंआव नोंथांमोना बेवहाय लकेल फार्मिंनि माखासे सिटुएसननि नोंथांमोना नलेज थानांगोन जायनाखि माने एसपिरेसन डिस्ट्रिक्ट होनना बुङोब्ला माने जेराव माने आन्डार डेभेलप डिस्ट्रिक्ट बेवहाय माखासे प्रजेक्टनि खामानि जायो थ' नोंथांमोना बेवहाय माखासे एग्रिकालचार लेभेलनि खामानि नायनांगोन आरो बेनि एजआ जादों लोगोफोर 21 जानांगोन मिनिमाम आरो मेक्सिमाम 45 इयार्स जानांगोन थ' नोंथांमोना होमबासो एप्लाइ खालामनो हागोन आरो दानिया जोङो सिरियाल नायनि बेवहाय दङ माखासे पस्ट दङ गासै 4 दङ सिरियाल नाम्बारा आरो बिनि पस्टनि नामा गासैबो यां प्रफेशनेल आरो बेवहाय नोंथांमोना डिफारेन्ट लकेसनाव एंगेजमेन्ट जागोन थ' नोंथांमोना बाक्सायाव जागोन बाक्सायाव 2 पस्ट दं बरपेटायाव दरंआव आरो कामरुप हाजोआव दं गासैबो 2 पस्ट दं नोंथांमोना मोनसे डिस्ट्रिक्टआव सानै पस्ट मोनगोन बे नैबेवहाय नुनाय डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना सानै मावनो मोनगोन थ' बेयो लोगोफोर एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना थांनांगोन गावनि पकेटनि खरसाजों थांनांगोन नोंथांमोनहा बेवहाय लांफानांगोन गासैखौबो इडुकेसनेल क्वालिफिकेसन अरिजिनेल लांनांगोन लोगोसे नोंथांमोना बाय'डाटा लांफानांगोन आरो नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सआव सेल्फ एटेस्टेड होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना नैबे एड्रेसाव थांनांगोन डाइरेक्टर अफ एक्सटेंशन एडुकेशन आसाम एग्रिकालचारेल इउनिभार्सिटियाव थांनानै नोंथांमोना 29 खालि नोंथांमोना वाक इन इन्टारभिउ अरेलखौ हैनांगोन आरो बेवहाय खुनु एग्जाम जाया रिटेन जाया नोंथांमोनखौहाय सासे लेंहरनानै बेवहाय नोंथांमोनखौ डकुमेन्ट साबमिट खालामनानै नोंथांमोनखौहाय इन्टारभिउ लानाय जागोन थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय जे नोंथांमोना आंनि कन्टेन्टखौ मोजां मोनदों ना मोनाखै होमबासो आं नोंथांमोननिफ्राय आं मिथिनो मोनगोन दानिया जों लोगोफोर भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना आंखौ लोगो मोनबावगोन।